हेलौ लोगोफोर, दिदोम ब्लगा दिनैसो फैलायबाय। बेसेबा गोबावनि उनाव जों दा कुचबिहाराव बेरायहैगोन राजानि न'आव। गोदो राजा थायोमोननो, बे न'खौ नायगोन दिनै। टेम्पोल बानायना गालांदों। होमबा जोबजासिम भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। जों बासजोंसो थांगोन। बिलिजों आंजों थांगोन नै, खारबावबाय गाव। नै देलायगासिनो दं बिलिया। बासावनो गान दामनायखायनो कपिराइट फैजानो गिनानै अफ बानायबाय आं बासाव रायलायनायखौ। नायमारनोसै होमबा दिनै राजानि न'खौ बिलिया। राजानावनो थाबोदो बिलि। थांगासिनो दङ नै दा। बासनिफ्राय ओंखारनानै थाबायगासिनो दं दा नै। जोंना ब्लगार सासेया नै। नै दा काउन्टाराव हाबनोसै जोङो। राजानि न'आव हाबनो टिकेट काउन्टार। टिकेटआ लाखाबाय नै, सासेयाव 25 थाखा, सानैनि 50,000 गाहाम लाब नामा। सान्दुंद्राय जाबायना, बेलासियावसो फैनांगौ। गोजानद्रा बोरै फैनो बेलासियावबो। गोदो राजा दंमोननो बेवहाय, थैनानै थांबाय। दा बिनि टेम्पोल लुनानै गालांबाय। जा सान्दुंथार। दासो फोसाबगासिनो दंनो, माखासे बिबारफोरखौनो गायाखै दाबो। फोसाबग्राफ्रा दावरावथार नै, खामानि मावग्राफ्रा बिराद दावराव। नै फुला गायगासिनो दं दासो। सिङाव हाबनोसै दा न'आव। नैबे मबाइलखौथ' सोहोआनो, बे सिङाव सुइस अफसो खालामना लानांगौ। खेबनो मोननाय नंला सिंनिखौ। नै बिराद मोजां सियार हाख'नानै बानायनानै दोनदों फुलखौनो। मबाइलखौ सोनो मोना होननाया दाना सोनो मोनोनो। सिगां जों फैबा सोनो मोनामोन ना, दाना एलाउड होबाय मबाइलखौ। सिङाव मबाइलखौ उनावसो बुंबाय फटकल' लानो मोनो, भिडिअ खेबनो मोना होननानै। ओमफ्राय माखासेखौ खेबफ्लांबाय आं, बेखौनो एसे होबाय आं। गोजौआव गाखोबावनोसै। जा मोजां नै गाखोग्रायाबो थाखो थाखो।
बिराद मोजां बार जानो नाहरदो नै बाहेराजों भिउसा बिराद मोजां नुयो नै बे टेम्पोलखौनो बानायनानै दोनदों फिसानो राजानि नै साहा लोंग्रा गिलास बे आस्थाम बिराद समायना नुखायो नै जायगा जायगा भिडिअखौ खालामनो मोना बिराद बुरजा दंमोन सिङाव नायग्रा माना खालामजोबो मालायबा दाबो मा बुङो माखासेखौ खेबनायालाय फुराना जाबायना न'आ ओंखायनो नै रं गोदान होगासिनो दं उनजों बानायगासिनो दं बिराद गरम जाबाय गस्लाखौ खुनोसै दसे जिरायनोसै ओमफ्राय एसे मार्केटाव बेरायहैनोसै नोंहा मा बायो मा बायो दा बायनाय नुबालाय खाथियावबो नै कापोल्स गोजासो मालाय गस्लाखौ खुजोब्बायलां आर'नाइ माबादि मोनदों नोंथाङा जोबोद गाज्रि नै आयौ बिदि होनोनो गुरु राजानि न'खौनो थालांबावगौसोमोन आं आबौ राजा दंबा थालांदोना ओंखाम उखैबायलै जानो जाहैयाबाखि जाबावगोन बिबारानो हनै दासो फिसा नङाबा जा बारोमोन र' बिबार गायनायफ्रा एसे स्पेक हमलायबाय दाना फटक लादोंमोन नालाय दा थांफिननो ओंखारबाय नै जों दा एसे जानानै थांसै बिराद मोजां जायगाया थांनोनो बाबाय राजानि न'आव फैनानै फट' लानो मोजांनो नै दा एसे मार्केटाव हाबफैबाय जोङो गस्ला लंपेन्ट लानानै थांसै कुचबिहारनि मार्केट कुचबिहारनि बिशाल फैबाय जेखन मोनसेसो बायना लांसै हनै बेहाथ' बिलिफाङाथ' ख्रिस्टमासनि होख्लायलांसैनो मालाय आंहाथ' ख्रिस्टमास जाया जाहैबाय बिशालनिफ्राय ओंखारबोबाय दा मोनसे आरो मलाव हाबबावसै नै बिशालनिफ्राय मा लाबोदों थफ्लासे जाजेनबाय नै एबार नैबे मार्केटाव नायनोसै नैबाव गोदाननो बियो न' बाय फैनाया दाना भिडिअ एलाउड गैयानो हाबनोसै सिङाव खेबला नै न'आव थांनो ओंखारबाय जों दासो कुचबिहारनिफ्राय मा लादों नै बर' दिल्ली
मोनाहैसिगोनसो माला सहैबावनांगौलै बिदिजों गारियाबो खारा नोंना गारि खिबु थांजोब्बाय गारि गाखोनानै नायनि नोंना मा नाम मोनलाय बे फुथुलाना गेम्स